Hello friends, बरायबाय चेनेलाव फिन खनसेबाव आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ दायो बयबो नायगासिनो दङ बड'र जब इनफो इउट्युब चेनेलाव गोबाङानो मिथिखाबाय जे आसामाव दैबाना जागासिनो दङ एबा फ्लाड जागासिनो दङ दा बेनिखायनो गोबां क्राइसिस एबा गोबां जेंना जाबाय गोबां खहा जाबाय दा बेखौ लानानै सिमा माखासे थांखि लाबाय दा बे थांखियानो जाबाय अरुणोदय स्किम दा सिगां मिथिखाबायमोन गोबांथार भिडिअ नोंथांमोना मोनबाय चेनेलावहाय बेनो जाबाय 3 आगस्टआव रां सोगोन बा किस्ति मोनगोन होननानै नाथाय मोजां खबरा बेनो जे 3 आगस्टनि सिगां रांखौ मोनसिगोन दा बेखायनो नोंथांमोननि मावनांगौ खामानिया जाहैबाय आधार कार्ड बेंकजों लिंक खालामनाय जुदि सोरनाबा दासिमबो लिंक जायाखैबा थाबैनो आधार सेटिं खालाम बेंकआव थांनानै बा नोंथांमोना बेंकआव थांनानै आधार कार्डजों बेंक एकाउन्टजों लिंक खालामथार होमबासो डिबिटि हिसाबै नोंथांमोननि एकाउन्टआव राङा हाबगोन दाबो टाइम दङ स' दाबो टाइम दङ जायखिजाया बेंकआव थांनानै जि एकाउन्टखौ होदोंमोन बै अरुणोदयआव बेखौ लिंक खालामनांगोन अब्लासो नोंथांमोना किस्तिखौ मोननो हागोन आरो डेट सोलायबाय आरो बे डेटआ माब्ला गासैबो नोंथांमोना डिटेल्सखौ होगासिनो दङ खायसेयाव बारा मोनगोन खायसेयाव खम मोनगोन रांखौ आरो दा सोरबादि जिल्लाया बारा मोनगोन आरो बबेयाव दैबाना जादों नोंथांमोनाथ' गोबां निउस नुखाबाय जानांगौ बेखायनो जों बाव बर' रावजोंनो गासैबो क्लियार जागोन दा बेखायनो भिडिअ नायजोब अब्लासो नोंथांमोना बुजिगोन दा गोबाव खालामा जों थांनो पर्टेलाव थ' दायो जों फैबाय स्किमनि पर्टेलाव 3.0 नि रां एबा 1.0 2.0 बाथ्रा जाबाय दासिम खनथाम एप्लाइ जाबाय आरो नेक्स्टआव अक्ट'बर नभेम्बराव नोंथांमोना 4.0 खौहाय मोननो थांगासिनो दङ दा बेखायनो अरुणोदय नायग्रा साख्रिबो ओंखारसिगोन बेनो जाबाय अरुणोदय सहायक होननाय माखासे पस्ट ओंखारगोन जेराव हाजार लाइमोनफोरा एंगेजमेन्ट जानानै थानो हागोन फरायनाया 10 पास नांगौ ना डिग्री पास नांगौ ना 12 पास नांगौ बेखौ समजों लोगोसे मोनसिगोन चेनेलाव जेब्ला गाइडलाइन्सआ फैयो नाथाय साख्रि ओंखारगोन सासे एमएलएनि आन्दारावहाय 100 जन पस्टआ थागोन बेखौ फोसावबाय दानिया अरुणोदयनि रांखौहाय सिमा मा बुंखो दा आसामाव दैबाना जागासिनो नङा होमबा बिनिखायनो 3 आगस्टआव सोनो गोनां स्किमनि राङारि अनसुंथाइ नैबे हमना ला 750 रां सोगौमोन बेनो जाबाय 3 आगस्टआव नाथाय बेखौ दा दैबाना जानायनि थाखाय गोबां खहा जाबायना सोरबा दुखिया गोरिब खुनु खोथा गैला माने गोबांथार दैबानाजों खहा जाबाय आपार आसामाव जेरैहाय हमना ला शिबसागराव चराइदेवआव बा जरहाट गलाघाट बे साइडथिं जादों नालाय बांसिन हमना ला शिबसागराव जादों दा ओरैबादि थांखि लाबाय जे जोङो मोनोमोन 750 रां मोनोमोन नाथाय बै गंब्रै जिल्लायाव जेरैहाय शिबसागर बेनिफ्राय चराइदेव थाबाय बेनिफ्राय जरहाट थाबाय बेनिफ्राय गलाघाट थाबाय नैबे गंब्रै जिल्लायाव रांखौ एसे बारायना होगोन आरो अके बेनो जाबाय 2500 बिथांमोननि बेनिफिसारिनो होनाय जागोन सिमा बेखौ फोसावखाबाय नाथाय जों साधारन जिनोखि मोनबाय थायोमोन मोजां खबरा बेनो 3 आगस्टआव मोननो गोनाङा एडभान्स मोनसिगोन गासैबो बेनो जाबाय 1 आगस्टआव अके 1 तारिखआव गासैबो नोंथांमोना स्किमखौ मोनसिगोन राङारि अनसुंथाइ अरुणोदयखौ नाथाय मोनसे बाथ्रा बुंदों सिमा जे बे गंब्रै जिल्लानि अनगायै अके बे गंब्रै जिल्ला हमना ला जरहाट थाबायना बेनिफ्राय गलाघाट थाबाय बेनिफ्राय जोंहा शिबसागर थाबाय बेनिफ्राय चराइदेव थाबाय बे गंब्रै जिल्लाया गोबांथार दैबानाजों खहा जाबाय नालाय माखासे जेनाखि जिल्ला फिसा जिल्ला हमना ला जास्ट एग्जाम्पल होनबाय आङो अके बै जिल्लानि 750 रां मोननो गोनांखौ एसे खमायगोन होनना बुंदों आरो दा बेखौ नायोबा आंनि आइडिया फार्स्टआव जोङो जेब्ला अरुणोदय स्किम मोनदोंमोन ना अब्ला जोङो गोसोआव दङ 830 मोनदोंमोन पार मान्थ अके एन्ड बेनिफ्राय 1000 जोङो मोनदोंमोन एन्ड बेनिफ्राय 750 जोङो रांखौ मोनदोंमोन थ' दा खमायबा अबे मोनसेयाव थाफैगोन माने जिनिसा आंनि साननाय बायदिब्ला नैबे 1000 खौ नोंथांमोना मोननो हागौ आरो जास्ट आंनि एनालाइसिस नैबे 830 आवबो थांद्रायनाय नङागोन नैबे 1000 मोनोमोन ना बेखिनियाव एबारनि किस्तिखौहाय आगस्टनि किस्तिखौहाय बिदि मोननो हागौ मानोना इनडाइरेक्टलि बुंबाय जे नोंथांमोना जिनोखि 750 बे रांखौ मोनोमोन ना जिनोखि बे जाथाय जानाय खहा जानाय डिस्ट्रिक्ट जिल्लायावहाय नोंथांमोना बेनिफ्रायनो डनेसन हरनाय बेबायदि लाइनाव थांबाय आरो दा सिमा बुंदों जाहाथे बेखौ गाज्रि मोना मानोना गभर्नमेन्टआनो होदों नालाय राङारि अनसुंथाइखौ जाहाथे बैफोर जिल्लायाव दैबानाजों गोबां खहा जानायफोरखौ जाहाथे नोंथांमोना एसे अनसुंथाइ हरो आरो बे अरुणोदयनिफ्रायनो बे बाथ्राखौ बिथाङा बुंनाय बादि जाहैबाय इनडाइरेक्टलि आरो दा बेखिनियानो आपडेटआ जे नोंथांमोना 1 आगस्ट खालि मोनसिगोन दा जोंनि हमना ला बिटिसि आव बेसेबां मोनगोन बेखौ डाइरेक्टलि बुङाखै नाथाय मिनिमाम एसे एमाउन्टखौ रांखौहाय दाननानै बै गंब्रै जिल्लायाव सोसननानै 2500 बिथांमोना मोनगोन नालाय बेयावनो गोरोबहोनानै बेबायदि रांखौहाय हरनाय जागोन आरो दा बेखिनियानो मोजां जादों जोबोर मोजां थांखि जादों मानोना बै गंब्रै जिल्लायाव गोबांथार माने खहा जाबाय जेब्ला थ' बिथांमोनखौथ' अनखानांगोन आरो हानायसेबां जिनोखि सापर्ट होनांगौ बिथांमोना गभर्नमेन्टआबो नाजागोन आरो नों आंबो बयबो बेवहाय नाजागोन आरो दा बेखिनियानो दिनैनि थाखाय लेटेस्ट आपडेट